हेलो लोगोफोर हेपि दमासिनि मुङाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय बावनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय नै बेरे फुंजानि मादैया लारु फिथा सावनायनि मुखुब, बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामबाय। बेफोरखौ मावखां दोनखां जोंहा खाथियावनो बायद'नि फुख्रि दं नालाय, बे बायद'नि फुख्रियाव दमासिनि मुङै ना जानांगौनो माथो, ना जानो होननानै फुख्रियाव ना लायनो थांबाय। ओमफ्राय इयावनो आङो हांसोखौबो एसे शेयार खालामबाय नोंथांमोननो। गोसो जायोबा नोंथांमोनहा बे नाखौ लांफैनो हागोन। सोरबा पार्टि सार्टिफोर दङबा बे बायद'आव फानो नाखौ, लकेल ना गोथाव जाथारो बिसोरना। आरो हांसोखौबो हागोन अर्डार खालामनो। लाबोलायबाय नै मादैया मानै, संनानै जानोसैलाय सोखो मादैया। आंहा लाबोग्रा, आदैया गोदाग्रा। आदैखौ जि थोनगासिनो आं, फिसा गोदानाङा रग' गोदा, सोखो माखासे एवगोन माखासे संगोन होननानै जि थोनगासिनो आरो आङो। ओमफ्राय आदैया सिबाय, आं जेखौ थोनो बेखौनो मावगासिनो। गोदाखां एरिखां माखासे फ्राय जानोसै, माखासे जों टमेट'जों जानोसै होननानै सानैजों जि सावरायलायनानै जि बाहाग रानलायलायबाय थादों बोराय बुरै जोंहा। बेनिनो सावनाय जेरै स्टाइल जेरै रिजाल्ट लागायलायबाय नै मादैया फ्राय, माखासे मानि फ्राय एवनानै लाबाय। ओमफ्राय आङो अर फिसा होनानै बेबायदि खोबहाब संनाय नाखौ बिराद गोथाव मोनो, एवनायखौ आरो फ्राय। बांद्राय थावआव बाबा एवनायखौ आं बारा मोजां मोना, बिदिबा गुरै जायो आरो अर फिसायाव एवबा। टमेट'जों नाजों संबाय लोगोफोरनो। ओमफ्राय मटर बिगुर मटर बेगर होबावबाय। बरिया साइज भिडिअखौनो लालायनोबो बावलायलाङोहाय। टमेट'खौ लदबसो होदों दे, नै थुग्लियाखै बेबायदि लदब जानो होननानै। ग्रेभि संनानै जाथारनोसै गोथावनो। हेल' सनाफोर, हेपि दमासि। आंहा दमासिनि नामाव ना जानोसै दिनैहाय। नाजों टमेट', मटर बेगर, मटर बिगुर, ओमफ्राय माबा मुला खाजि, आरो नै टमेट', बानलु थाइसे। नै आंहा ओंखाम जानोसै लोगोफोर, नोंस्रा नायदोलाय। दमासिनि मुङाव ना जाबायहाय लोगोफोर, बेदर जायासै। गुदुंथार दासो मोनदों। ओमफ्राय सनाफोर, सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय। होथारनोसै। बिराद ओंखाम उखैबायमोन सानजौबाय। आं ना फ्राया लाबोदों। लानोबो दं ना फ्रायखौ। ना लकेल पामफ्लेट। सोरबा हाबानि पिकनिक जानायनि पार्टि जानोबा लांफैनो हागोन। आंनो कन्टेक्ट खालामनानै। ना फ्राय। बिराद गोथाव मोनो आं ना पामफ्लेटखौ।
ओंखाम जाखांना आरो दमासिनि अमा हांनाय जाहैसैलाय मादैया सासे पार्टनार अमा हांगासिनो दं जाहैसै जाहैया आरो फैबा नेनो हाला बेहा bật cơ thôi ngắt cơ thôi ra kadang खर'आ साब्रैनि मोनब्रैखा मोनसे मोनसे जा फिसाफ्राबो खर'फोरासो जानो मोजां मोनो 뭐자? Wow. Litu lanjai. जा बुरजा जानो लुगैखादोंमोन नालाय जा बुरजा जाबाय आं goथावथारलै गोथाव जादों नामा जा
जासिगोनसै बाय बाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा